खुलुमबाय स्टुडियोआव उदांस्रि मुसाहारि पर्बतजरा बासबारि ओनसोलनि फाग्लिजरा पार्ट 2 गामियाव बिटिआर सरकारा थार्मेल पावार प्रोजेक्ट बानायगोनखौ लानानै पर्बतजरा ओनसोलनि मेलेमजिबि सानजुमै बिथांमोना मैया खौसे बासबारि नब्लाङाव सावरायमेल जुथुमदों। बे सावरायमेल जुथुमनाय हाबाफारियावनो पर्बतजरा बर' समाज, बर' हारिमु आफाद, बर' थुनलाइ आफाद, बर' गावबुरा आफाद जेसेबांखि बर' माहारियारि आफादफोर दं खौसे सावरायलायदों। आरो बे सावरायलायनाय हाबाफारियावनो आसाम प्लेन्स ट्राइब्स डेभेलपमेन्ट कर्परेशननि लेङाइ आफादगिरि बनेन्द्र कुमार मुसाहारियाबो बाहागो लायो। बिथां बनेन्द्र कुमार मुसाहारिया बे हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआर सरकारा थार्मेल पावार प्रोजेक्ट बानायनो लानायाव जेंना नुजाथिनायखौ लानानै माखासे बाथ्रा बुंथिदों। बिथां बनेन्द्र कुमार मुसाहारिया बुंदों दि बेरेखा राजखान्थि दोलोआ राजखान्थि मुलाम्फानि थाखाय थार्मेल पावार प्रोजेक्ट बानायनो लानायखौ होबथानो नागिरदों होननानै बाथ्रा बुंदों बिथां बनेन्द्र कुमार मुसाहारिया। जोंनिनो माखासे राजनीतिक खालामग्रा बिथांमोनहा व्यक्ति स्वार्थनि थाखाय नैबे आन्दोलन खालामग्रा बिथांमोननिसिम नंखाय बाथ्राफोरखौ माने फोरमायनानै एसे माने मा होनो बेखौ माने जोंनाय अराव घि लुनानै होनाय बादिखौ नुनो मोनदों। बेरेखा राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफोरा रायजो राजाफोरनि सिगाङाव नंखाय बाथ्रा फोरमायनानै जोंबाय थानाय अराव घि लुनानै होदों होननानैबो बाथ्रा बुंनायखौ नुनो मोनदों। आन्दोलन खालामग्रा बिथांमोननिसिम नंखाय बाथ्राफोरखौ माने फोरमायनानै एसे माने मा होनो बेखौ माने जोंनाय अराव घि लुनानै होनाय बादिखौ नुनो मोनदों। बेनि अनगायैबो बिथां बनेन्द्र कुमार मुसाहारिया गोबां बाथ्रा बुंबावदों दि बिटिआर सरकारा थार्मेल पावार प्रोजेक्ट बानायनो लानायाव बेले बेजे सोमजिनाया सावरायलायनायनि गेजेरजों मोजाङै मोजां सुस्रां जागोन होननानै बाथ्रा बुंदों बिथां बनेन्द्र कुमार मुसाहारिया। आरो बिथाङा बुंथिबावदों दि एपिडिसिएलनि थार्मेल पावार प्रोजेक्ट बानायनो नागिरनायनि सायाव सावरायलायनाया जोबोद मोजाङैनो सोलिगासिनो दंब्लाबो नाथाय दासान्दि ससियेल मिडियानि गेजेरजों नुबाय थानाय जोंनिनो माखासे राजखान्थि खालामग्रा बिथांमोना गावनि मुलाम्फानि थाखाय रायजो राजानि सिगाङाव नंखाय बाथ्रा फोरमायनाया जोंबाय थानाय अराव घि लुनानै होनाय बायदि जादों होननानै बाथ्रा बुंथिदों बिथां बनेन्द्र कुमार मुसाहारिया। बिनि अनगायैबो बिटिआर सरकारा थार्मेल पावार प्रोजेक्ट बानायगोननि सायाव बिथां बनेन्द्र कुमार मुसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा बाथ्रा फोरमायखो बिथांनिफ्राय आबुङै मिथिना लानि फै। जोंनि नैबे पर्बतजरा हालामनि थाखाय जोबोद माने ऐतिहासिक बियो जारिमिनाव माने चिरदिननि थाखाय सनानि आखरजों लिरनाय थासिगोन। नैबे पर्बतजराव एखेबारे जोंना बर' समाज, बर' हारिमु आफाद पर्बतजरा जिल्लानि बर' साहित्य थुनलाइ आफाद, बर' गावबुरा आफाद, बर' हारिमु आफाद जेसेबां जोंनि बर' जातिनि जातीय संगठन दं पर्बतजरा जिल्लानि बिसोरनि दैदेनगिरिखौ लानानै आरो पर्बतजरानि एक्स आबसु वार्कार, एक्स साहित्य सभानि सिबियारि बिथांमोनखौ लाजोबनानै आरो जोबोद गोनां बाथ्राया बेनो जे साहित्य एकाडेमि मोननाय सानै जे बर'रा व्यक्ति जोंहा अम्बिकागिरि हाज'वारि आरो जनिल ब्रह्म बिथांमोनाबो बेवहाय दं। दा बे ओरैबायदि मोनसे मोजां सावरायनायनि गेजेरजों दानि बे एपिडिसिएलनि जेनाखि थार्मेल प्रोजेक्ट बानायनो नागिरदों बेखौ लानानै जेनाखि सावरायनाय बे खुब मोजाङैनो दा सोलिगासिनो दं। दासो आराम्भ जादों, जोबाखै। आं आसा खालामदों जे बे जिनिसा सावरायनायनि गेजेरजों दिनैहाय मोनसे मोजां सिद्धान्तआव फैगोन। खालि जोंनाव मोनसे जिनिसखौ दा नुबाय थादों ससियेल मिडियायाव जोंनिनो माखासे राजनीतिक खालामग्रा बिथांमोनहा व्यक्ति स्वार्थनि थाखाय नैबे आन्दोलन खालामग्रा बिथांमोननिसिम नंखाय बाथ्राफोरखौ माने फोरमायनानै एसे माने मा होनो बेखौ माने जोंनाय अराव घि लुनानै होनाय बादिखौ नुनो मोनदों। जेरेखम नै बावैसो जोंनि लकेल MCLA फैनानै हाग्रामा महिलारि बिथाङा रामदेबनो हा होआखै, 1 इन्सि हाबो हगारा बे रोखोमनि बाथ्राफोर बुंनायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों नुनाय जादों। दा आं बेवहाय बेखौ बुंगोन मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जेब्लानाखि बे हाखौ माने पतन्जलिनो जेलानाखि हगारनानै होदों बेवहाय गभर्नमेन्टआ जे मोनसे नियम दंना जे पारपासनि थाखाय हाखौ होनाय जायो बै पारपासखौ जुदि उइदिन दि 3 इयार्स 3 बोसोरनि गेजेराव जुदि मावनो हायाब्ला बे हाया अट'मेटिक माने गभर्नमेन्टनि हा रेभिनिउ डिपार्टमेन्टआव थांफिनो। बे जाबाय मोनसे लिरनाय कड। दिनैसिम जेसेबां हा एलटमेन्ट होनाय
बे जिनिसा बे लिरनाय थाखायो दिनै आदानिनो हा होआखै हाखौ होदों एपिटिसिएलनो ओमफ्राय आदानिया एपिटिसिएलजों जानानै हयथ' बानायगोन दा बे मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा जे बेबस्थायै पतन्जलिनो हाखौ हरदोंमोन दा मानब गेदेर जोंनि दानि बिटिसिनि चिफ प्रमद बर' बिथाङाबो बे सेम प्रसिडियरैनो बे जिनिसखौ होनाय जादों दा बेखौ फैनानै मा लिस्टआवसो होदों गाबोनो जों मोनफिनो 1 इन्सिबो हा हगारा बे ट्राइबेल बेलेन्स ब्लक बे बिटिआरनि 6 शिड्युलनि हाखौ बोरै हगारनो हाखो बेफोर बाथ्राखौ बुंनायाव जोंनि आन्दलनकारिफ्रा नंगौ साननानै एसे आन्दलनखौ जरदार खालामदों जुदि 6 शिड्युल एलेकायाव हा हगारनो हायाबा जुदि बेवहाय खुनु क्षमतायानो गैयाबा मानब गेदेर हाग्रामा महिलारि बिथाङा बोरै हगारनानै होखो गतिके बे आबल थाबल बाथ्रा बुंनानै गुलाय गुजाय जानायनि थाखाय माने जे जिनिसा खुब सहजै समाधान जानांगौमोन बे जिनिसा जायाखै आरोखि एसे गोनो गोथो जानानै थादों किन्तु आंहा बिश्वास दं दिनैनि नैबे मेलनि गेजेरजों बे सुंदर भाबै बियो समाधान जागोन आरो बयबो लुबैदों जे जायगाया डेभेलपमेन्ट जाथों दिनैहाय मोसौ गुमनानै जानायनि बाथ्रा फैदों बर'फ्रा थैजासे मोसौ गुमनानै जानोसै नामा हो क'क्राझार टाउननि बर'फ्रा दा बिसि मोजां जौगाखांनानै दा मडेल मा रोखोम ओंखारदों क'क्राझार टाउननि बर'फ्रा माब्लाबा मोसौ गुमनानै गाइखेर फाननानै जादों नामा हो माब्लाबा मोसौ फिसिनानै माने हाग्रायाव गुमैदों नामा हो गतिके बेफोरबायदि आबल थाबल बुंनानै लाब गैया आसा खालामदों दिनै मोजाङैनो समाधान जागोन